दा जेलावथ' आङो 12 बोसोर 7 मासल' जादोंमोन। दा जेलावथ' आङो 12 बोसोर 7 मासल' जादोंमोन। गुवाहाटी मिरु जोबथेसालिनि बैसागु प्रग्रामाव राकेश ब्रह्म सारा बोरमा दैथायहरगोन। बेनिफ्राय जेलाव थानाय आं 3 बोसोराव दोनना थांदोंमोन। दा फैनाय आं 17 बोसोर मोनदों आरो उन्दैया जेलाव थानायसो 3 मासनि उदैयाव थादोंमोन। आं फैनाय लोगो लोगो गिदिर बिसोरो अननायखौ मोननाय थाखाय आं 1.5 बोसोर नांदों। 1.5 बोसोर उनावसो आं बिसोरनि बाबा मोजां आंजों रायलायो। फैनाय लोगो लोगो रायलायाखै बाबा नंगौना नङा ओरैबो साननो हायोसो दुखु जादों बिसोरनियाव। गुवाहाटी मिरु जोबथेसालिनि बैसागु प्रग्रामाव राकेश ब्रह्म सारा बोरमा दैथायहरगोन आरो लोगोसे दसे उनाव रिफिकां जस खरगेश्वर राजु सरकार अजय बे साबा गेदेरमाखौ दसे उनाव चिरां डिस्ट्रिक्टआव गुवाहाटी मिरु जोबथेसालिनिफ्राय लांनाय जासिगोन। खुलुमबाय बयनिसिमबो। फैगौ 11 दिनै 8 थारिख आरो सानथामल'सै गुवाहाटी मिरु जोबथेसालिनि बैसागु प्रग्रामा आरो सानथामल'सै। गुवाहाटी मिरु जोबथेसालिनि प्रग्रामाव सानसेनि हाबाफारि लानानै बे गुवाहाटी मिरु जोबथेसालिनि बैसागु प्रग्रामाव राकेश ब्रह्म एम सारा बोरमा बेदर दैथायहरनो नागिरदों। जोबोद बाख्नायथाव। आरो लोगोसे जायफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोर गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव दं बिथांमोननो गाननाय जोमनाय बिथांमोननो जाग्रा लोंग्रा जुदि दैथायहरोबा गुवाहाटी बासाव दैथायहरोबा जोङो रिसिभ खालामनो हागोन। आरो बिथांमोना गाव गावनि मुं आरो गामिनि नामखौ लिरनानै हरोबा जोबोद बाख्नायथाव जागोन। आरो लोगोसे दसे उनाव जायफोर 10 बोसोर 12 बोसोर 8 बोसोर 15 बोसोर थादों जेलाव बिथांमोनखौ दसे उनाव चिरां डिस्ट्रिक्टनि दालिगाव भवनाव लांनाय जासिगोन। आंखौ सोङो नों जेहेतु गिदिर आफादजों थादों नोंनियाथ' बहुत न'खरा हायफाय थानांगौ। होनदों नङालै आंनो सानसेल' जागोन इसोरा हरगोन ना आंखौ आं बेबायदि मानसिखौ बुजायो। गतिके बेबायदि दुखु जानानै थायो आं मालाबाबो रावबोजों जेबो बुङा। दाख्लै आं इसोर जोंदोंमोन हठात आंनो बिखा नांदों आं थैगोन ना मा खालामगोन इदि सानना जादों फाग्ला जाबाय आं। नाथाय बुङो आरो जों बिटिआर एकर्ड हिसाबै जाहाथे सारमोना जुदि अनो जोंखौ लाबोनायनि थाखाय सेस्था खालामोबा आं बयबो जों रिकुवेस्ट थाबाय सारमोनखौ आंनि न'खरखौ हायोबा नाय। से उनाव बोसोर बोसोर जायफोर एक्स एन्ड बिफ्रा गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव दंमोन 8 बोसोर 10 बोसोर 12 बोसोर 13 बोसोर 15 बोसोर जाय गेदेरमाफोरखौ साबा दिनै लांग्रोनाय जासिगोन चिरां डिस्ट्रिक्टआव। चिरां डिस्ट्रिक्टनि दालिगाव भवनाव होननानै खोनादों। बिथांमोना गाव गावनि डिस्ट्रिक्टआव बिथांमोनखौ लांनानै दोनहैयोबा न'खरनि गार्जेनफ्रा बा न'खरनि गथ' गथाय न'खरनि मानसिफ्रा गामिनि रायजो राजाफ्रा गावनि आंगो लोगोफ्रा लोगो हमनो सुबिदा जायो। बिथांमोनखौ मोजां गाज्रि लोगो हमनो थाखाय मोजां जायो। दाब दाब डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै गुवाहाटीयाव बिथांमोनखौ लोगो हमफैनो नायफैनो उसुबिदा जायो। दा बिनि थाखायनो जाय गेदेरमाफ्रा दिनै गिबि गुवाहाटी मिरु जोबथेसालिनिफ्राय दैथायहरसिगोन चिरां डिस्ट्रिक्टआव चिरां डिस्ट्रिक्टनि दालिगाव भवनाव लांसिगोन होननानै दसे उनाव बिथांमोनखौ गुवाहाटी मिरु जोबथेसालिनिफ्राय लांनाय जासिगोन। रिफिकां जस खरगेश्वर अजय राजु सरकार बे साबा गेदेरमाखौ दसे उनाव लांनाय जासिगोन। जोबोद बाख्नायथाव। गाव गावनि न'खरनि आरो गामिनि रायजो राजा गावनि आंगो लोगोफ्रा सम सम लोगो हमनो थाखाय सुबिदा जासिगोन। माला गगोन बिथांमोनखौ बा गेदेरमाफोरखौ दिनैसिम जेबो खबर गैथ'वा। नाथाय गावनि डिस्ट्रिक्टआव थायोबा गावनि डिस्ट्रिक्टआव दोनहैयोबा न'खरनि गथ' गथाय गावनि न'खरनि मानसिफोर गामिनि रायजो राजा गावनि आंगो लोगोफ्रा लोगो हमनो थाखाय मोजां गाज्रि लोगो हमनो थाखाय सुबिदा जायो। आरो लोगोसे जोबथारनायाव आं खावलायो जेरै राकेश ब्रह्म एम सारा गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव बोरमा दैथायहरनो नागिरदों सोरबाफोर जाग्रा लोंग्रा गानग्रा जोमग्रा जुदि दैथायहरोबा गुवाहाटी मिरु जोबथेसालिसिम दैथायहरनो गोसोबा गुवाहाटीयाव फैनाय बासनो दैथायहरोबा जों रिसिभ खालामनो हागोन। दसे उनाव रिफिकां जस खरगेश्वर अजय राजु सरकार बे साबा गेदेरमाखौ चिरां डिस्ट्रिक्टआव लांनाय जासिगोन गुवाहाटी मिरु जोबथेसालिनिफ्राय गिबि खेब।